दिनै स्पेशल NIA केसनि 02/2001 जाय बिथांमोना गोबाव सम गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङमोन बिथां नितुल दैमारी आरो बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर कर्टआव लाबोनाय जादों। बिथांमोननि केसा धेकियाजुलियावमोन। धेकियाजुलिनिफ्राय बिथांमोनखौ दिनै बे तेजपुर कर्टआव लाबोनाय जाबाय। दिनै फार्स्ट प्रडिउस जोंहा एडभकेट हिसाबै बिथां A.K. भट्टाचार्यनि लिडिंआवनो दिनै जोंनि एडभकेट कनकन कलिता बिथांमोना नुजाफैदों आरो बिथांमोननि केसखौ गासैखौबो बिथांमोनानो टेक अभार खालामजोबगोन आरो नेक्स्ट बिथांमोननि डेटआ 16 जुन 2025 दिस मान्थ। स' मिजिंथिदों 16 तारिख खालि बिथांमोननि जे हियारिं बे गमामायैनो जाहैगोन आरो 14 दिननि गेजेर गेजेर बिथांमोननिया जागोन। दिनै थांनाय 20 मेआवहाय क'क्राझारावहाय जादोंमोन, दा दिनैहाय तेजपुरावहाय जाबाय। बिनि गुदियावनो जाहैबाय जोंहा जोंनि बिटिआर हालामनि मानगोनां दा चिफ प्रमद बर' सारा गोबां जोंनि रिकुवेस्टखौ खावलायनायखौ बिथाङा गनायनायनि लोगोसे राङारि अनसुंथाइ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो गासैबो बिथिङाव नायनाय जादों जोंनि XNDB-नि मेटारफोरखौहाय। बेजों लोगोसे जोंहा मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो मानगोनां EM रन्जित बसुमतारी सार बिथांमोननि गासैबो हेफाजाब मददजोंनो दिनै जोंनि XNDB-नि गासैबो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै मावनायावहाय जोङो सक्षम जादों आरो जोङो धन्यबाद होनांगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर। मानो होननानै बुङोबा जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो नारसिनबोबाय थादोंमोन। जोंनि गोबाव समनिफ्राय दुखु खस्थ'जों थानांनाय जोबथेसालियाव जेसेबां जोंनि XNDB-नि लोगोफोर दं बिथांमोनखौहाय बख'नायनि थाखाय जोङो XNDB वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जोङो नाजाबाय थादों गोख्रोङैनो आरो जोंनि नाजानाया सान हर सोलिबाय थागोन बिथांमोना जेब्लासिमनाखि गवा। थिग बेबायदियैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दं आरो जोङो आसा थिदों थाबैनो बिथांमोना उदां अख्राङाव जोंजों फैफानो हागोन। सेन्ट्रेल जेलाव दासिमबो एसे दंबावो, मानो होननानै बुङोबा डेट अनुजायैसो लाबोनाय जायो। नै दिनैबो डेट गोनांखाय बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो जोंहा 3 तारिखआवबो मुसलपुराव दंबावो, 4 तारिखआवबो बिश्वनाथ सारियालाव दंबावो। दा बेबायदिनो डेट अनुजायै बिथांमोनखौ लांबाय थागोन। बिथांनि केसा जोंहा सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि डेटआ फैगौ सेप्तेम्बर दानावहाय जागोन। बिनि प्रसेसआबो सोलिगासिनो। थांनाय दानफोरावहाय एसे फासयनाय जादों। दा सेप्तेम्बर दानावहाय जोङो मिजिंथिदों गासैबो पजिटिभलि जाजोबगोन। खुलुमबाय। दिनै NIA केसनि सानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि बे तेजपुर CJM कर्टआव लाना फैदों। बिथांमोना NIA केसनिमोन सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेट गभर्नमेन्टआ आसाम स्टेटनि सिङाव लाबोनानै गावबागाव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट जजनि आन्दाराव केसफोरखौ बिसार खालामनाय जागोन। बेनिखाय सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनि सिङाव लाबोबाय आरो गावबागाव जिल्ला हिसाबै जोंनि तेजपुरनि सानै बिष्णु नार्जारी आरो नितुल दैमारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर CJM कर्टआव लाना फैनाय जादों। दा सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेटआव केसफोरखौ लाबोनायनि थाखाय जों मानगोनां जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानिसिम रोजा रोजा साबायखर होदों आरो हम मिनिस्टार राजनाथ सिंह बिथांमोननिसिमबो अमित शाह बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो मानगोनां जोंनि BTC-नि CM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। मानोना बेफोर केसा दिनैसिम हयथ' बिसारनि जितु प्रक्रिया जायाखैमोन, बेखौ आसाम स्टेटनि सिङाव लाबोनानै दिनै जज कर्टनि आन्दाराव बिसारा जागोन आरो जों मिजिंथिदों थाबनो केसफोरा माने जोबगोन, निष्पत्ति खालामनाय जागोन, सेटेलमेन्ट जागोन आरो गासै NIA केसनि जायफ्रा NIA केसाव दङमोन बिथांमोन गासैबो
उदां अख्रांनि सिङाव फैनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो गासैनिबोसिम जाय बिथांमोना बे केसखौ लाबोनो थाखाय सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेटआव लाबोनो थाखाय जि खामानिफोरखौ मावनानै होबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै साबेसेसो दंबावो दा गुवाहाटि सेन्ट्रेल जेलावहाय गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव आरो खैजन दंमोनलाय 4 तारिखआव आरो माबा लाबोगोन बिश्वनाथ सारियालयाव साब्रै लाबोगोन आरो बाक्सायाव साबा लाबोगोन बेखिनियानो दङ आरोखि मानगोनां रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै माबायदि जानानै दं बिथांनि केसआथ' बिदि आन्डार ट्रायल केस गैला CBI केसनि जिथुनिखि भार्डिक्ट होनानै दोनदों बेखौ जों सुप्रिम कर्टआव जिथुनिखि आपिल खालामदोंमोन बेखौ रिजेक्ट खालामना दोनदों नेक्स्ट जों नाजासिगोन नाजानायनि उनाव मा जायो बेनि सायाव सोनारगोन নাম্বাৰ 2/21 এইটো কেছটো এনে ঘৰত চলিছিলে আৰু চৰকাৰৰ এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ এই কেছটো ট্ৰেন্সফাৰ হৈছিলে সেই হিচাপে এটা কেছ আমাৰ তেজপুৰত ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে সেই কেছটো ইয়াত সেশন কেছ নাম্বাৰ 70 97/25 হিচাপে এই কেছটো ৰেজিষ্টাৰ হৈছে আৰু সেই কেছটো এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছিলে আৰু এই কেছটো ইয়াত চলিব যেটো অফেন্সটো ইয়াত হৈছিল নামবিলাক ক'ব লাগিব আৰু বিষ্ণু নাজাৰী আৰু মিতুল দৈমাৰী কেছটো যেহেতু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে এনে কথা ইয়াতে চলিব আৰু কেছটো ইয়াতে চলিব তেওঁলোকে ইয়াৰে জেলতে থাকিব